हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ ओनसोलाव खेबसे बरायहरनाय जाबाय। दिनैहाय थांगोन सुकियाव थांगोन बेरायनो माने ओरैनो थांगोन आरो न'आव थाबाय थानो बासो गारबाय नालाय खाथिथार जोंनि बहुत खाथि जायो। स' नोंथांमोना लास्टसिम आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। बिराद मोजां जायगा। र' थाइबाफोरनि चिप्सखौनो लानानै थांसै सुकियाव जानो। दाथ' आरो दखानफोरबो जेबो गैयाना हाग्राबारि गोजासो खोमा दाबायदियाव मानसि जाया। जानुवारि टाइमावसो बिराद मानसि जायो होंगो दोंगो दाथ' जेबोआनो गैया खोमा ओरैनो थांगोन टाइम पास न'आव थाबाय थानो बासो गारबायहाय। जोङो जेराव बेरायनो थाङो माने आं जेराव बेरायनो थाङो नोंथांमोना आंनि लोगोफोरखौ बेलेग नुनाय नङा आरोना जायखौ नुदों बेखौ नुफिनबाय थागोन। मानो होनबा जोङो बेरायनो थांबा बिदि हारसिं थांफेरा आरोना जेराव थाङो जमा थांखायो जों गासैबो बिदि लोगो लालासिनो थांलायलाया आरो सोरबा जुदि थांनो हायाबा जोंबो थाङा बिदि आरोना जोङो बिदिनो थांबाय थाखायो। जों फैयै मोनसे दंग' मोनबाय। ओमफ्राय दंग'आव बिराद गोथौ हाखर जाना दंलै मानो होनबा दामफोर थांलाय फैलाय जागासिनो लामानि खामानि सोलिगासिनो बेनिखायनो ओमफ्राय स्कुटिफोरखौ लाबोनो हायालै सिख्ला मानसिया। ओमफ्राय जोंजों आदा सानै थांफादोंमोन नालाय आदा सानैखौ जों रोगानो होबाय आरो दंग'आबो नायनो फिसा बिराद गोथौथार साला। ओमफ्राय मा होनो आं रायलाय फैबाय थानायावनो सुकिनि गेटखौनो साफायनो बावबाय। जा मिनिनो ओंखारबाय आं। नोंथांमोनाथ' मिथिखायोना बयबो सुकिखौ। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ लास्ट नायबाय थाबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर थौदो। माने दा लामा खोगासिनो आरोना आगोलथ' लामायानो फिसा खामोन ओमफ्राय दा बिराद गुवार खालामबाय अन्थाइ बाला इदि खोगासिनो। ओमफ्राय बिराद खस्थ' जादों गारिफोर सालायनो आरो दा अखा हाबाथ' हाब्रु गोजा जाजोबगोन खोमा। ओमफ्राय जों थांनाया एसे सान्दुंमोन आरो होमबाबो दा लामाया गुवार जाबा बिराद मोजां जासिगोन। इदि फिसाबा खस्थ' जायोमोन ना हाब्रु गोजाबो जायोमोन। ओमफ्राय दा जानुवारियाव बिराद मोजां जासिगोन आरो लामाया। ओमफ्राय एसेसो गोलैथारसिगोन आयु हाब्रुआव गोलैनो गोनांबा मा जागौमोन दे आदा गाखोनोसै। मानो होनबा सिख्ला मानसि बारा एसां माने लामा गाज्रियाव हायालै सलायनो बिराद खस्थ' जायो। दा सुकि मोनफैबाय जोङो जि मोजां खाना जायगायानो खोमा नायबाय थादो। नैबे साखि न' गंसे दङ ओमफ्राय ओरैनो बेरायग्रा जायगाफोर दंमोन खिन्थु दा हाग्रा जादोंना दानस्रांथ'वाखै। ओमफ्राय हनुमान मन्दिरबो दङ आरो ओरैनो फिसा। ओमफ्राय जों बेखि थांला मानो होनबा बिराद गोजौ ओमफ्राय बुहुत सेंग्राफोर थांना दोङो आरोना इखि। ओमफ्राय जों बेलेग साइडखि थांसै नैबेखि। बिराद सान्थि मोनदों आरोना बेयाव फैनानै आं बिराद मोजां मोनखायो। बोसोरै फैयो आं बोसोरै फैखायो आरोना जोंनि खाथिसो नालाय जोंनि लकेल एरिया आरो जों दा भुटान आरो इन्डियानि पुरा सिमायाव दङ आरोना बर्डाराव। ओमफ्राय बेबो भुटानानो गोलैयो ओमफ्राय खिन्थु एखि सिमा दङ आरोना राननाय। ओमफ्राय एखि जोंनि मानसिखौबो जोंखि थांनो होआ ओमफ्राय जोंनि मानसिखौबो एखि फैनो होथ'वाखै दासान्दि कर'नानि थाखाय। ओमफ्राय एखि आर्मिबो दंफैयो भुटान आर्मि बेनिखायनो जों बारा एसां सा खर'खिबो थांनो हानाय नङा एसे खाथिखिनो थागोन आरो। जुदि नोंथांमोना सुकियाव फैनो गोसो दङबा गोजां बोथोराव फैबानो जाबाय आरोना बिराद
मोजां गोजां बोथोराव फैनो माने गानफब जोमफब दाथ' बिराद गरम ना ओमफ्राय बिराद गुसु जायो आरो गोजां बोथोराव ओमफ्राय नारें कमला जानोबा जोंनि सुकियाव हाइस जि गोदै गोदै मोनखायोना नोंथांमोना फै दे एबार गोजां बोथोरावसो फैयो ओमफ्राय दा फैबाथाय एसे बरि मोनगोन आरोना फैफेरै मानसिफोरा ओमफ्राय जों आरो मोना जोंथ' नै लांगोनानिखा नालाय जेबो मोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय मोनसे बाथ्रा जेनेबा सिजन टाइमाव फैबाना इयाव गेटआव चार्ज लायो आरो माने फैसा लायो 500,000 बिदि लायोलै इसोरो ओमफ्राय जों आरो लकेल जाहैबायना जोंनिखौ लाया आरो थाइसेबो लाया ओमफ्राय जुदि आंनि सिनाकिफोर दङबा सोरबाफोर सुकियाव फैनो नागिरोब्ला आं नोंथांमोनखौ फ्रियावनो सोहरगोन दे नै मोनफैग्रोमोना सारभिस जालायबाय आयुलै आयुसोदो नोंजों मा जाबावगोन इसोर Gusto na bisa pa ka Sedap satu kayak pindah nih pada mana nggak? Nampak mandangan kan? Gila. Apa dia mendang kayak pindah nih nampak mandangan nih. Lagi berangkat lagi salah jangan. Pasal ini fun nih sih. Kasih mana deh? Bebasan ini pada tukang langsung baik saat hamil tu. Sampai mungkin masih kasih nih, bisa galang dana masih ocean banget. Agak dapat dikau ya. Anak masih gelim hotel yang gisikar besar apa? जों दा दंग सिंखि हाबग्लायबोबाय ओमफ्राय मा होनो नोंथांमोना जुदि फैयोबा दंगफोराव जानला मानला हाबनाङा आरोना दैया बिराद दाहार नायनायाव फिसा नुयो खिन्थु बिराद दाहार आरोना ओमफ्राय अन्थाइफोरा फिस्ला जायो गोजानाव थानानै नायनांगौ आरो जुदि खाथिफ्राव थाङोबा अबा फिस्लायनो हागौ ना इनिखायनो
मोजां आरोना जायगाया आङो इनि माबाखौ मा होनो मा अबेखि गोलैयो आं खिथागोन ना नोंथांमोननो हा सब ससे गाखोनि र' Pinjam orang kita nama. Saya pinjam perkenan. Hah? Iya? Sama. Di bawah kan di bawah. Masuk di bawah. Iya. Ay, kita lagi ramai malah. Kacau malah di pusat. थांसैलै जोंहा दा मोनाबायबो ना बिराद मोजां आरोना जायगाया नोंथांमोनहा फैदो मा बुङो आरो दे फै